हेलौ रायजो राजा नोंथांखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जाबाय। दायो आङो सफैबाय जाहैबाय बहाय मोनसे गुबुन आलादा बादाम कम्पानियाव। बे बादाम कम्पानियावहाय नोंथांमोना जोंनि बर' सुबुंफोरखौ ओरैबायदि खामानि मावनानै जानायखौ नुनो मोनगोन। दा नोंथांमोना नायलांनो रेडि जादों। कम्पानिया बेनो। दा आङो कम्पानियाव हाबहैनो नायगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो नुलांजोबगोन बेवहाय माबायदि खामानि जायो आरो मा मावो जोंनि बर' सुबुंफ्राथ' गामियाव थानानै खामानि मोना, नाथाय बेयाव खामानि मावनानै जिउ खुंगासिनो दङ। नोंथांमोना नायलांनो हागोन। नोंथांमोना नुलांजोबब्ला आसरितसो नांगोन। दा आंबो थांनो ओंखारबाय कम्पानि सिङाव। ओमफ्राय माखासेफ्रा आंखौ नुनानै खारखोमाबाय, खायसे केमेरायाव ओंखारनो लाजिदों, खायसे आङो नोंथांमोननो देखायसिगोन कम्पानि। बेनो जाहैबाय बन, बेजोंनो रुयो। ओमफ्राय दा खामानि मावलागासिनो दङ नै। ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिजोबगोन सारकपालि। दा नैबे जोबथा साफा खालामग्रा। ओमफ्राय जोंनि बर' सुबुंफ्रा नैबेजों ओमफ्राय नैबे न'जों खामानिखौ मावो। खारबाय नै माखासे खारबाय गिनानै। आं बागुरुम्बासो मोसाहोनो सानबावदों नोंसोरखौ, आरो गिनानैसो खारदों। नंगौ नामा? खारबाय। दा आं बेयाव मा मावो बेखौ दिन्थिग्रोनि नोंथांमोननो। फाग्ला बिदिजों जायो। खारजोब्बाय रायजो राजा नोंथांमोन। केमेरायाव ओंखारनो लाजियो बिरादनो। मा बुंबावनो दा। आं बैयाव हाबहैग्रोनायसै, ओमफ्राय बेयाव हाबनायसै। ओमफ्राय नै बेयावनो जाबाय गासिबो लाइन बर' सुबुंफोर खामानि मावग्राया बे सिङावनो आरो। हरैनिया आलादा, नै बिथिंनिया आलादा। बेयावहाय लकेल मावो। ओमफ्राय नैबे न'जों गासैबो जोंनि बर' सुबुंफोरनि। बेयाव ओंखाम संनानै जाग्रा, बिसोरो बेयावनो सिरिल सिथाय थायो। 70 जन बर' फेमिलि नोंथांमोना नुलांनो मोनगोन। आङो फारसेनिफ्रायनो देखायजोबगोन नोंथांमोनहाय। नैबे मेसिनानो जाबाय बादाम रुनायनि अर सावग्रा मेसिन। हौरैसो हाबलांनांगौ सिङावसो। बादाम बिगुरबो गारसनो नै। आयौ गुदुंथार माथो। बेबायदि गारसनो, अर सावो। बादामखौ बख'गासिनो दङ। बेयो रुखांबाय। बेयाव दै फैया दा? दै फैया दा बेयावहाय? दैबो फैयो, गेसबो फैयो। दे हानदो, इयावनो। नोंसोर बेसेबां जाखोबो मावनायालाय? जोङो गासै बादाम मावनाया 6 बोसोर जाबाय। 6 बोसोर? 6 बोसोर। ओमफ्राय बेथनफ्रा माबायदि मोनो? बेथनफोरा बिदिनो दिनाव जोंना 450। दिनाव 450? होनब्लाबो जाहैयोथ' एसे। 12,000 जाहैयो। औ। जानाया फ्रि ना? जानाया 50 थाखा। दिनाव 50 थाखा? दा बे बख'नानैहाय बेयाव दोनबाय। बेखौहाय थान्दा खालामगोन। ओमफ्राय हरसेखौ सुहोगोन। सुहोनायनि उनावसो बेखौहाय माने बैयाव दानखावनायाव लांगोन। बिसिनि मेसिना दस्रालायनो एकदम दावराव खोनानो हागौ नोंथांमोना। गासिनबो एखे गोजा मेसिना। नायनानै लादो। बेयावबो दंबावो मेसिना। मोनसे, गंनै, गंथाम, गंब्रै, गंबा मेसिन दङ बेयावहाय। बेनो। ओमफ्राय बे खथ्रासेनिलाय? बेयाव गंथाम दङ बे न'आवहाय। ओमफ्राय मेसिना बेनो जोबखाबाय आरो। बे गासिबो बिनिफ्राय लानानै साफा बादाम सिनखावग्रा मेसिन गोजायो। लाइन दंलै। गंसे, गंनै, गंथाम, गंब्रै, गंबा, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13था मेसिन दं बेवहाय बादाम सिनखावग्रा मेसिना। ओमफ्राय ओरै फारसेजों दाहाय देखायगोन नोंथांमोननोहाय। दा मानसिफ्रा आंखौ गिनानै खाखुमाजोब्बाय। दा सिरि होगोन आं बेयावहाय र'। बेखौ गरम खालामग्रा मेसिनानो जाहैबाय बेनो।
बेयाव सोयो बेखौहाय बिदि खालामनानैहाय बांसिन बिदि खालामनानै सोयो आरो काजु बादामनि बेबो आलदा माबायदि सोयो नायदो ओमफ्राय दाखौ गरम खालामसिगोन र' एसे भिडिअ लानि सिङावहाय बिनिफ्राय फैयोदां लोगोफोरनो गरमा माने बादाम फांखा दं बे फांखाया माथो थान्दानि नामा ओरैबायदि फांखा दिनैला हले फारसेनिफ्राय मेचिन सिङाव खिथिं हाबनानै देखायबाय बे गुदुं खालामग्रा मेचिना मोननै दङ नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे बेबो गुदुं खालामग्रा मेचिन बेबो गुदुं खालामग्रा मेचिन मोननै दं आरो साखाया मिलायाखै दां एसे खस्थ'आनो बादाम सालिग्रा मेचिन औ औ औ सालु खालामनो नागिरदों माबायदि सालियो थाव बानायनो लांफिनजोबो गासिखौबो बेबो गारजाया सोलिफिनजोबो नै बेनो जाबाय बादाम साफा खालामग्रा बेयाव होखांनायनि उनाव बादामा जोंखोल जोंखोल जायो गुफुर गुफुरनो बादामखौ इयाव लुबाय बेनिफ्राय ओरै बोखोलांनानैहाय बैयाव गोलैहैफिनबाय ओमफ्राय बेयावबा मा मेचिन दंबावोथाय साफा खालामग्रायावबा केमेरायासो रानना होयो ए नोंबो बिदि दङ आंलाय केमेरा दं एसे रानना होयो ए माबायदि मेचिन आंथ' मिथिजोबला बेफोरबायदिनि नामखौहाय नोंथांमोना दिन्थिबाय जायखिया बेजों ओरै फैबाय आरो गफैबाय आरोखि गाहायाव नैजों बेजों अजन सुना दोनो गावनायखौ गावनाय आलदा ओमफ्राय गथाखौ गथा आलदा गासिनबो आलदा आलदा गावनाया गासिनबो आलदा ओमफ्राय गथाया आलदा लकेलफोर गोजा आरो बनि मावग्राया आलदा ओमफ्राय बर'फोर मावग्राया आलदा नैबे मावग्राफ्रा गासिनो लकेल बासिगासिनो दङ माने मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि गुफुरखौ गुफुर गोसोमखौ गोसोम इयाव बासिजोबो आरो मा होनदों गोसोमा आलदा गुफुरना आलदा बे गावनाया आलदा गथाया आलदा बेफोरबायदि खालामजोबो नायदो गासिनबो इयाव लकेलफोर गोजा आरो बिसोरबो बासिगासिनो गासिनबो हाबा जानाय गोजानाया बिसिना गथा गथा बासिगासिनो बेयाव आलदा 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 गासिनबो बासिगासिनो दङ आरो गासिनबो बादाम बासिनाय गासिनबो बादाम बासिनाय बे बासिनायल' आरोखि बेयावहाय जेबो गैया बेयाव साफा खालामनाय बासिनाय गथा गथा मारै इलाय गासिनबो आलदा आलदा माने स्लिम स्लिमा बे दाख्ल' दुख्ल' आलदाबावसो गथानि गेजेरावबो नैबे स्लिम जाहैबाय दाख्ल' दुख्ल' खेंखाय खेंसि बेफोरो गासिनबो आलदा आलदा गोजा नै बिसिनि जाहैबाय बासिग्रायानो नैबे जाजाबाय बे फुरा कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेखौ सुखाबायबो अजन बोखांखाबाय बे 35 केजि W240आलाय माथो जाखो ग्रेड माबा नाम्बार जाहैबाय 35 केजि दंनो बे ट्रे मोनसेयाव जाजानाय जाहैखाबाय आरो औ बे जाजानाय कमप्लिट जाबाय पेकिंआ आलदा नामा प्लास्टिक पेकिंआलाय
बिसोरखौथ' मोनजोब्बाय ओमफ्राय बर'फ्रासो खारबाय माखासेया गैले ओइ सालिदोंबो माथो यूट्यूब में आएगा सब बादाम सालिदों सासे सानै साथाम सालिग्राया जाबायबो माने हाग्रा बिग्राखौ आरो सालिखांबावो आरो बिदि सालिनांगौ दायो बेरायजोबखांबाय आं बे बादाम कम्पानियावहाय बादामा हजोंनिफ्राय सुरु जानानैहाय ओरै गिदिंबोनानै नैबेयाव जोबखायो लोगोफोर बेयावनो गासिखौबो बासिजोबोनो ओमफ्राय बेनिफ्रायनो साफा जानानै बेयाव जोबथागोन ओमफ्राय बेनिफ्राय साप्लाइ थांबाय गारि सफैदों आनलडिं खालामगासिनो खय केजि दं बेलाय बस्थायालाय 80 85 उफाय गैया जोंनि जायगायावहाय मावनानै जानो मोना नालाय बे आबाद खेथिजोंल'सो थांनानै थानो हाया अनेक रोखोमनि आलदा आलदा मावग्रा थानांगोन खय बेग फैदों 120 बस्ता दंनो लोगोफोर दा गेजेर नांबायानो हाननानै माने बादाम गोदान फैयोब्ला बेखौहाय आखाइजों जिरख'नानैहाय सुनानै नायग्रोयो होनदों ना माने लागासिनो माखासे मानसिफ्रा आंखौ गिनानै खारलाबायजोब्बायसो आङो सान्दों बबे जायगानि बबे डिस्ट्रिक्टनि बेफोरखौबो इन्टारभिउ लानो ओमफ्राय गिनानैसो खारबाय माने नुजानो बायो आरोखि गावनि गोरोबिखौ देखायनो बाखो ना माखो बेनो रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथाङा बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायो दा गासैखौबो आङो नायजोबखांखाबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नुजोब्बाय आं मा नायदों भिडिअआसो खिन्थु जोबथा गोलाव जाबाय थेवबो आङो बे भिडिअखौहाय मोनसेबो गारनाय नङा साफा होजोबगोन दा बिदिनो जोंनि बर' सुबुंफ्रा गुबुन रायजोआव फैनानैहाय ओरैबायदि खस्थ' खालामनानै जागासिनो दङ ओरैबायदि न'खर खुंगासिनो दङ खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोना बेफोरखौ नायलानो गासैखौबो बुजिजोबनो हायो ओमफ्राय मोनसे खोथा हजोंहाय जोंनि आसामाव मानो बेफोरबायदि मावनानै जाहोनो हायाखै जोंनि स्टेटजों बिसिनि स्टेटजों जोबोद आलादा माने बेयावनि मानसिफ्रा बेयावनि सोरखारा जोंनि हजोंनि सोरखारखौ बखिबावोसो हयथ' ससियेल मिडियाफ्रावसो ओंखाराखै माने ओरैबायदि उद्दिनारि जोंनि सरकारा गावनि सुबुंफोरखौहाय माने गावनि जायगायाव थाहोनानै मावनानै दांनानै जाहोनो हायै नैबेफोरबायदि लेभेलाव आरो जोंनि सरकारा बिसिनि रायजोआव नाय माबायदि दा गावसिनि लकेल मानसियाबो बिसोरो खामानि होयो गावबा गावनि कम्पानियावहाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आङो नोंथांमोननो दिन्थिबोजोबखाबाय दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा माखासेया बेवहाय गामि दरसेनि दं होननानै बुंजायो माने जायगायाथ' आलादा आलादा डिस्ट्रिक्टआथ' आलादा आलादा गामियाथ' आलादा आलादा नाथाय बिसोरो मोनसे गामियाव थायोब्ला गामि दरसे जायो आङो बेखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय लास्ट जोबथानायावहाय आङो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांदों बेखौहाय कमेन्ट बक्सआव जानायदो आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो बेखौनो आसा खालामनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय
जै बर' हारिनि